हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल आसाम GK Pt-i फरायनानै लाबोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे कुइसन लानानै फैलायबाय एबा कुइसननि सिरिज लानानै फैलायबाय। बे कुइसननि सिरिजआनो जाहैबाय माखासे इम्पोर्टेन्ट डे एबा डेट्सनि सोमोन्दै आङो सावरायनो लागोन। बेयाव आङो माखासे इम्पोर्टेन्ट बेबायदि डेटफोरखौ सेलेक्ट खालामनानै लाबोदों, जाय इम्पोर्टेन्ट डेट्सफोरा गुबुन गुबुन एग्जामफोराव फैबाय थाखानाय एबा फैफ्लायबाय थाग्रा बेफोर कुइसनफोरखौनो आङो बेयाव लानानै फैदों। डेट होननानै बुङोब्ला डेस होननानै बुङोब्लाथ' बेबायदि गोबां दङ, नाथायबा आङो बेयाव लाबोनाया माखासे इम्पोर्टेन्टखौल' आं बेयाव लाबोनाय जादों। गतिके दिनैनिफ्राय आङो बेखौ सिरिज हिसाबै लाबोनाय जालायबाय। आङो गिबि खोन्दो हिसाबै दिनैनिफ्राय जोङो सावरायनो लानोसैलाय। गतिके बेखौ लाबोनायनि गुबै थांखिया जाहैबाय फैबाय थानाय आसामाव जानाखि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, बे रिक्रुटमेन्टखौ थोंजों नोजोर बोनानै आङो बे कुइसनखौ लाबोनाय जादों। फैगौ आगस्ट दानाव बियो डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआ जानो गोनां। गतिके साफ्रोमबो एग्जाम होग्रा बिथांमोनहा, बर' मिडियामजों जायफोरा एग्जाम होगोन बे बिथांमोनहा जाहाथे नायगोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। नायनानै मोजां मोनोब्ला जाहाथे शेयार खालामनानै बयनोबो फोरमायो, आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। फै बिदिब्ला जोङो थोंजोङै कुइसनाव आवगायनोसै। कुइसन 1 बायदियै दङ, मुलुगनां आइजो सानखौ माब्ला फालिनाय जायो होननानै बुंदों। 1 नम्बराव दं मुलुगनां आइजो सानखौ माब्ला फालिनाय जायो। मुलुगनां आइजो सान माने मा? इन्टारनेशनेल वुमेन्स डे। जों बयबो मिथिखायो इन्टारनेशनेल वुमेन्स डेखौ। 9 नम्बर 8 मार्चआव इन्टारनेशनेल वुमेन्स डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि 2 नम्बर सोंनायाव दङ मुलुगनां दै सानखौ माब्ला फालिनाय जायो। वर्ल्ड वाटार डे। वर्ल्ड वाटार डेखौ माब्ला फालिनाय जायो। वर्ल्ड वाटार डेखौ फालिनाय जायो गुबैयै 22 मार्चआव। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 3 नम्बर सोंनायाव मा दं नायनि। 3 नम्बर सोंनायाव दङ माब्ला मुलुगनां बाय'लजिकेल डाइभार्सिटि सानखौ फालिनाय जायो। बाय'लजिकेल डाइभार्सिटि सानखौ आङो बेयाव इंराजियावनो दोननाय जादों, मानोना बेबायदि बर'नि थोंजों सोदोब नागिरनानै मोननाय जायाखै। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे मिलायनानै लायो, आं बेखौनो गुरै खावलायबाय। बाय'लजिकेल डाइभार्सिटि सानखौ माब्ला फालिनाय जायो। अपसनफोराव दङ 18 मे, 20 मे, 22 मे आरो 24 मे। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे 22 मे खालि बाय'लजिकेल डाइभार्सिटि डेखौ फालिनाय जायो। 4 नम्बर सोंनायाव मा दं इउनाइटेड नेशन्स सानखौ माब्ला फालिनाय जायो। इउनाइटेड नेशन्स सानखौ माब्ला फालिनाय जायो होननानै बुंदों। अपसनफोराव मा दं 24 अक्ट'बर, 24 नभेम्बर, 24 डिसेम्बर आरो 24 जानुवारि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 24 अक्ट'बर। जों बयबो गोसोआव लादो, बेनि गुबै एन्सारा 24 अक्ट'बर खालि इउनाइटेड नेशन्स डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो 5 नम्बर सोंनायाव मा दङ नायदि। 5 नम्बर सोंनायाव मा दं बेंगुरा सुबुं सान हिसाबै फालिनाय जायो माब्ला। बेंगुरा सुबुं सान हिसाबै माब्ला फालिनाय जायो। बेंगुरा माने जायफोरा खोमाजों खोनाया, जायफोरा जेनेबा आथिं आखाइ लेंग्रा, जायफोरा मेगन नुवा, बेफोरबायदि बेंगुरा बेंगुरि बेखौ माब्ला फालिनाय जायो होनदों। बिसोरनि सानखौ माब्ला फालिनाय जायो। अपसनाव दङ 3 डिसेम्बर, 3 नभेम्बर, 3 अक्ट'बर, 3 मे। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 3 डिसेम्बर खालिनो बे बेंगुरा बेंगुरि सानखौ फालिनाय जायो। 6 नम्बर सोंनायाव मा दङ नायनि। 6 नम्बर सोंनायाव मुलुगनां डायबेटिस सानखौ माब्ला फालिनाय जायो। मुलुगनां डायबेटिसखौ आं बेयाव इंराजियावनो दोननाय जादों। गतिके डायबेटिसनि बेबायदि थोंजों बर'नि सोदोब नागिरनानै मोननाय जायाखै, ओंखायनो डायबेटिसखौनो दोननाय जादों। गतिके डायबेटिस सानखौ माब्ला फालिनाय जायो। इन्टारनेशनेल डायबेटिस सानखौ माब्ला फालिनाय जायो होनदों। 14 नभेम्बर, 15 नभेम्बर, 16 नभेम्बर आरो 17 नभेम्बर। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे 14 नभेम्बर। 14 नभेम्बर खालि इन्टारनेशनेल डायबेटिस डेखौ फालिनाय जायो। 7 नम्बर सोंनायाव मा दङ नायनि। मुलुगनां टलारेन्स डेखौ माब्ला फालिनाय जायो। मुलुगनां टलारेन्स सानखौ माब्ला फालिनाय जायो। अपसनफोराव दं 16 मे, 16 जुन, 16 अक्ट'बर, 16 नभेम्बर। बेनि गुबै एन्सारा मा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 16 नभेम्बर खालि
इन्टारनेशनेल टलारेन्स डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो 8 नम्बर सोंनायाव मा दं नायनि। 8 नम्बर सोंनायाव मा 8 नम्बर सोंनायाव मुलुगनां अजन सानखौ फालिनाय जायो। मुलुगनां इन्टारनेशनेल अजन डेखौ माब्ला फालिनाय जायो होनदों। अप्सनफोराव दङ 1 जानुवारि, 10 जुलाइ, 11 आगस्ट आरो 16 सेप्टेम्बर। बेनि गुबै एन्सारा मा जागोन? बेनि गुबै एन्सारा जागोन 16 सेप्टेम्बर। 16 सेप्टेम्बर खालि इन्टारनेशनेल अजन सानखौ फालिनाय जायो, अजन डेखौ फालिनाय जायो। 9 नम्बर सोंनायाव मा दं? मुलुगनां कास्टम्स डेखौ माब्ला फालिनाय जायो? कास्टम होननानै बुंदों। मुलुगनां कास्टम्स डेखौ माब्ला फालिनाय जायो? अप्सनफोराव 24 जानुवारि, 25 जानुवारि, 26 जानुवारि, 27 जानुवारि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? 26 जानुवारि खालि इन्टारनेशनेल कास्टम्स डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो 10 नम्बर सोंनायखौ नायनि जोङो। 10 नम्बर सोंनायाव दं मुलुगनां गोजोन सानखौ माब्ला फालिनाय जायो? मुलुगनां गोजोन सान माने मा? इन्टारनेशनेल पिस डे। इन्टारनेशनेल पिस डेखौ माब्ला फालिनाय जायो? गोजोन सान। बे जाहैबाय अप्सनफोराव दं 1 मे, 23 फेब्रुवारि, ओमफ्राय 10 जुन आरो 16 जुन। बेनि गुबै एन्सारखौ जोङो बयबो मिथिखायो, अब्लाबो जोङो नायनि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? नैबे 23 फेब्रुवारि खालि जोङो इन्टारनेशनेल गोजोन सान एबा इन्टारनेशनेल पिस डेखौ फालिनाय जायो। 11 नम्बर सोंनायाव फैनाय जोङो मुलुगनां बिमा राव सानखौ माब्ला फालिनाय जायो? इन्टारनेशनेल मादार लेंगुवेज डेखौ माब्ला फालिनाय जायो जोङो? 21 फेब्रुवारि, 21 मे, 21 जुलाइ आरो 21 नभेम्बर खालि फालिनाय जायो। इन्टारनेशनेल मा होनदों? मादार लेंगुवेज डे। इन्टारनेशनेल मादार लेंगुवेज डेखौ माब्ला फालिनाय जायो? 21 फेब्रुवारि खालि इन्टारनेशनेल मादार लेंगुवेज डेखौ फालिनाय जायो। जों गोसोआव लादो बयबो। नेक्स्टआव थांनि जोङो 22 नम्बर सोंनायाव दङ मुलुगनां हाग्रा सानखौ माब्ला फालिनाय जायो? इन्टारनेशनेल फरेस्ट डे। इन्टारनेशनेल फरेस्ट डेखौ माब्ला फालिनाय जायो? 18 मार्च, 20 मार्च, 21 मार्च, 23 मार्च। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? बेनि गुबै एन्सारा 21 मार्च खालि इन्टारनेशनेल फरेस्ट डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो 13 नम्बर सोंनायाव मा दङ? 13 नम्बर सोंनायाव दङ मुलुगनां फावथिना सानखौ फालिनाय जायो। मुलुगनां फावथिना सान माने ड्रामा डे। इन्टारनेशनेल ड्रामा डेखौ अबजार्भ खालामनाय जायो माब्ला? 24 मार्च, 25 मार्च, 26 मार्च, 27 मार्च। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? 27 मार्च। 27 मार्च खालि इन्टारनेशनेल ड्रामा डे एबा इन्टारनेशनेल मुलुगनां फावथिना सानखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि 24 नम्बर सोंनायाव दङ मुलुगनां मोसानाय सानखौ फालिनाय जायो। इन्टारनेशनेल डान्स डे। इन्टारनेशनेल डान्स डेखौ माब्ला फालिनाय जायो? 29 मार्च, 29 एप्रिल, 29 मे आरो 29 जुन। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 29 एप्रिल खालि जोङो इन्टारनेशनेल डान्स डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि गोसोआव लादो जोङो बयबो। बेबायदिनो जोङो एसे थाब थांनि, नङाबा भिडिअआ बांद्राय गोलाव जायो। 15 नम्बर सोंनायाव दं मुलुगनां मावसुमा सानखौ माब्ला फालिनाय जायो? आं मावसुमा होननानै बुंनाय जादों। बेयाव इन्टारनेशनेल लेबार डे। इन्टारनेशनेल लेबार डेखौ माब्ला फालिनाय जायो? बे इम्परटेन्ट कुइसन, बयबो मिथिखायो, अब्लाबो बेनि एन्सारा थोंजोङै 1 मे खालि इन्टारनेशनेल लेबार डेखौ फालिनाय जायो। 14 नम्बर सोंनायाव दङ मुलुगनां मालाला सानखौ माब्ला फालिनाय जायो? मुलुगनां मालाला सान होननानै बुंनाय जादों। बे मालाला सानखौ माब्ला फालिनाय जायो? 12 मे, 12 जुन, 12 जुलाइ आरो 12 आगस्ट। बेनि गुबै एन्सारा मा जागोन? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 12 जुलाइ खालि इन्टारनेशनेल मालाला डेखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो 14 नम्बर सोंनायाव मा दङ नायनि। 14 नम्बर सोंनायाव दङ मुलुगनां लाइमोन सानखौ माब्ला फालिनाय जायो? इन्टारनेशनेल इयुथ डे। इन्टारनेशनेल इयुथ डेखौ माब्ला फालिनाय जायो? 11 आगस्ट, 12 आगस्ट, 13 आगस्ट, 14 आगस्ट। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 12 आगस्ट। 12 आगस्ट खालि जोङो मुलुगनां इयुथ डेखौ फालिनाय जायो। 14 नम्बर सोंनायाव मा दङ? जों नायदो 14 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि माब्ला मुलुगनां मस्कुइट' सानखौ फालिनाय जायो? मुलुगनां मस्कुइट' होननानै बुंनाय जायो, थाम्फै जायखौ बुंनाय जायो मस्कुइट'। मुलुगनां मस्कुइट' थाम्फै सानखौ माब्ला फालिनाय जायो होनदों? 17 आगस्ट, 18 आगस्ट, 19 आगस्ट, 20 आगस्ट। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन, जों बयबो मिथिखायो, अब्लाबो जों नायनानै लानो हायो। 20 आगस्ट, 20 आगस्ट खालि मुलुगनां मस्कुइट' डेखौ, मस्कुइट' सानखौ फालिनाय जायो। नेक्स्टआव थांनि जोङो 19 नम्बर सोंनायाव मा दं नायनि।
19 नम्बर सोंनायाव दं माब्ला मुलुगनां टिभि सानखौ माब्ला फालिनाय जायो? मुलुगनां टिभि सान। नैबे टिभि सानखौ माब्ला फालिनाय जायोनो 24 जानुवारि 24 मार्च 24 मे 24 जुन। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 24 मार्च खालि जोङो मुलुगनां टिभि सानखौ गोसोआव फालिनाय जायो। जों गोसोआव ला, बेयो इम्परटेन्ट। गोबां गुबुन गुबुन एग्जामफोराव फैबाय टिभि सानखौ माब्ला फालिनाय जायो होननानै बुङोब्ला 24 मार्च खालि टिभि सान फालिनाय जायो। बै टिभि बेमार बेखौ फालिनाय जायो होनदों। 20 नाम्बार सोंनायाव मा दङ एबा दिनैनि खोन्दो 1नि एबा पार्ट 1 नि बियो जोबथा कुइसन। 20 नाम्बार सोंनायाव दङ मा मुलुगनां गान्दा सान, राइन' सान जायखौ बुंनाय जायो। राइन' सानखौ माब्ला फालिनाय जायो? बे जाबाय 22 सेप्तेम्बर 22 मे 22 जुन आरो 22 डिसेम्बर। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा 22 सेप्तेम्बर। जों बयबो मिथिखायो, अब्लाबो नायदो बेबो मोनसे इम्परटेन्ट कुइसन। गुबुन गुबुन एग्जामफोराव गोबां फैखांबाय। इन्टारनेसनेल राइन' डे, मुलुगनां गान्दा सान 22 सेप्तेम्बर। जों बयबो गोसोआव लादो। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदान फैदोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालाम। मानोना आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव भिडिअआ सहैनायनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौबो थुनानै लादो। स' गोजोननाय थाबाय दिनैनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय।